खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं रैरुप नार्जारी। थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय तारियानि बेरबङानि तारियानि ब्रह्मपुर मुंनि गामिनि सिङाव थानाय 13 बोसोर बैसोनि थाखो 9 नि ज्योतिराज ब्रह्म मुंनि सासे फरायसाया गोब्राब टिबि बेमार जाना दंगासिनो दङ। गाहायै ज्योतिराज ब्रह्म मुंनि फरायसाया दुखुनांथाव आनान गसाइनि गेलेनायजों बे जोनोम मोनसेयाव बिमा बिफानि अननायखौ मोननो हायासै आरो बे बुहुमाव रंजालि ब्रह्म मुंनि बिब' सासे आरो गावल' जाना थालांबाय। सुलु मोननाय बायदिब्ला जेब्लानिफ्राय बे बुहुमाव बिमा बिफाया गोमालांदों बे समनिफ्रायनो बिब' नखरनि बिबानखौ हायाब्लाबो रुजुननांबोदोंमोन। नाथाय दुलाराय भारतआवनो महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव समसिम लकडाउन जानायनि जाहोनाव खामानि मावनो मोनाखै जाहोनाव फंबायनि बेमारखौ फाहामनो राहा लामा मोननो हायाखै। बेनिखायनो दा बिथांमोना जोंनि बिजोंनि गेजेरजों बयनावबो अनोब्ला जेसे हागौ रां मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों। बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा मदद खालामनो सानदों बिथांमोना सुशीला ब्रह्म मुंनि एकाउन्टआव रां हरना मदद खालामनो हागोन। बिथांनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय 364992795599। IFS क'डा जाबाय SBIN 00000145 आरो माबाफोर बाथ्रा मोनथिनो गोनां जादोंब्ला 7636821486 नाम्बाराव कल खालामना मोनथिनो हागोन। गाहायै दासिम लखिमपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद, लखिमपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद, लखिमपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफाद, लखिमपुर जिल्ला आरो दख'ना दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो गामिनि आइजो लोगोसे ओनसोलनि गासैबो गोरों गोरा सुबुंफोरा जा एसे हायो अनसुंथाइ रां होना मदद खालामदों आरो गामिनि लाइमोनफोरा रायजो राजानिफ्राय रां जथायनायाव मदद खालामनाय जादों। दानिया फै बिब' रंजालि ब्रह्मनि दुखुनांथाव फोरमायनाय नुथाय नायदिनि। खुलुमबाय। दायो प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं तारिय'नि ब्रह्मपुर, बे ब्रह्मपुर गामिनि सासे देरफुबाय थानाय लाइमोन गथ' बिथां ज्योतिराज ब्रह्मनि न'खराव। बे ज्योतिराज ब्रह्मआ दिनै 4 मासनि सिगांनिफ्रायनो बे फंबाया गोबां बेमारजों भुगिनानै दङ। दा बिथांमोननि गामियाव जोङो बिथांनि न'खराव फैनानै जे बिथांनि देहानि हालादफोरखौ जों नुफैनानै जोबोरैनो जोंबो दुखु मोनदों आरो बिथांमोनानि न'खराव दुखु मोनबावनांगौ बाथ्राया बेनो दे जे बिथांमोनानि जाय फंबाय ज्योतिराज ब्रह्म, बे फंबायनि न'खराव गावखौ फेदेरनो फोलावनोबो बिमा बिफा रावबो गैया। बे बुहुमनिफ्राय बे फंबायखौ दिनै नागारलांबाय। थारैनो दुखु गोनां बाथ्रा। बेजों लोगोसे दंबावो बेहा सासे नायल' जाल' बिब'। बे बिब'आबो थारैनो उन्दै बैसोनि। दा बिनिखायनो बिथांमोनखौ बे ओनसोलनि गासैबो माहारियारि आफादफ्राबो खबर लाफैदों, नायफैदों होननानै बिथांमोननि न'खरनिफ्राय फोरमायदों। लोगोसे गामिनि गासै रायजो राजाफ्राबो बिथांमोननि न'खराव फैनानै जा हायो बेखौ बिथांमोननि मोजां गाज्रिखौ सावरायफैदों। थिग दायो जोंनि बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा खावलायनो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा न'खराव जिहेतु बिमाया 2 बोसोरनि सिगां गोमालांबाय आरो बिफाया 5 बोसोरनि सिगां गोमालांबाय आरो दा बेजों थानाय बिब'आ जिहेतु नैबे लकडाउननि समयनि सिगां जिहेतु बिमा गैयाब्लाबो माखासे फिसा फिसौ ओनसोलफोरावनो खामानिफोर मावबायनानै बे फंबायखौ जाहाथे नायबोदोंमोन। दा लकडाउननि समस्यायाव बे बिनानावाबो गोबां दुखुनि गेजेरजों बे फंबायखौ नायनो हाया, बबेबा मेडिकेल लांनो हाया, गोबां भुगिनो गोनां जादों। दा बे फंबायनि देहानि जिहेतु बेमाराखौ जों मिथिनानै मोन्दों टिबि बेमार जादों होननानै बे बुंदों। बे टिबि बेमार जानायनि जाहोनाव बे फंबाया गोबां दा नोरजिया देहा, जिहेतु लकडाउननि समस्यायाव मेडिकेल लांनो हाया, बबेबा मोनसे मोजां ट्रिटमेन्ट देहानि खालामनो हाया। थिग बे समस्यायाव गोलैनानै दं। दा बिथांमोननि न'खरनि गासैबो जेंनाखौथ' जोंनि बिजोंनि गेजेरजों जोङो एसेबाबो फोरमायनो नाजागोन। जिहेतु बिथांमोना दुखु खस्थ'खौ निस्सय बिमा बिफा गैया हिसाबै जोङो नुनानै मोन्दों। दा बेयावनो बे ज्योतिराज ब्रह्मनि जिहेतु बिब' आरो बिथांमोननि गामिनि गासैबो रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों मिथिनानै लागोन जे बिथांमोना मा खैफोदाव दा भुगिनांबाय दं आरो मा हास्थायदों। जे थारैनो जोङो दान्दिसेनि उनाव जों गामिनि रायजो राजाफोरनिसिम जोङो मिथिना लागोन दे बिथांमोननि बेबस्थानि थाखाय रायजोनि सेराव मा मोनसे आर'ज गाबो। दा ज्योतिराज ब्रह्मनि बिब'
जाय बिब'आ बे बेमारिनि बे बिब'आ नायबाय दंमोन दा नोङो बे लकडाउन समयसानि सिगांनिफ्रायनो जिहेतु 4 मास जाबाय होन्दों माबायदि बे फंबायखौ जों सिकित्सा खालामबाय फैदोंमोन आरो दा मा उसुबिदा जादों? खुलुमबाय। दा आंना फंबाया 4 मासनिफ्राय लोमजाना बेमार जाना दङ। आं सिगांनिफ्राय लकडाउन जायै सिगाङाव हाजिरा मावबाय फंबायखौ बिदिनो नायबोदों। दा लकडाउनाव दा उसुबिदा जादों। नोंसा बिमा बिफाया खै बोसोरसो जाखो होनदों गोमानाया? आइया जाबाय बोसोरनैसो जाबाय, ओमफ्राय बाबाया जाबाय 6-7 बोसोर जाबाय। दा 4 मासनि गेजेराव दा सोरबाफोर फैदों नामा बेखौ नायनो? दा गामिनि रायजो राजाफोर फैदों आरो सोरबा बिदिनो, ओमफ्राय फंबायनि बिदिनो स्कुलनि मास्टारफोर फैदों। दा बिनि देहाया हामनायनि लामायाव मा बेमार होननानै मिथिना मोनो? दा बिनि बेमारखौ टिबि बेमार होननाय मोनदों। औ दा नोङो जिहेतु फंबाया टिबि बेमार जादों, नोंनाव जेबो राहा लामाथ' गैया? आंनाव दा जेबो राहा लामाथ' गैया लकडाउनजों। औ नों मा खालामनो सानदों जिहेतु फंबायनि थाखाय नोङो सोरनाव दा आसा खालामदों जे फंबायखौ माबायदि नायजानो लुगैयो? फंबायखौथ' दा हामनो माबानांगोन। दा सब रायजो राजानिफ्राय सहाय मोननायखौ नांगौ। दा सहाय। दानिया फै बिबथै बिपुल ब्रह्मनि दुखुनांथाव फोरमायनाय नुथाय नायदिनि। दा बिब'आ गावनि जे समयसानि सोमोन्दै एसेबाबो फोरमायबाय, निस्सय मिथिना मोनगोन जोंनि नायगिरि बिथांमोना। दायो जों बिसानिनो न'खरनि जाय बिबथैयाबो बिथांमोनखौ दासिम जिहेतु हाजासेखौ सहाय होबाय थादों। दा बिथाङा मा बुङो बेनि सोमोन्दै? नैबे जिहेतु दा लोमजाना थाबाय दं, दा बेखौ नोंथाङा बेसे समनिफ्राय बेबायदि गोलैनानै दं आरो बेयाव दिनै मा लुगैयो नोङो रायजो राजाफोरनिफ्राय? रायजो राजानिफ्राय जेरै सहाय लुबैयो आरो। नोंहा मा उसुबिदा जेनेबा दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनायनि? उसुबिदायाथ' बहुद उसुबिदा। जोंथ' दा गैजारोङै मानसिथ'। बुंनो थाङोबा जों दा बहुदखिनि गेरेबनानै दङ। आरो लकडाउननि खोथा, बहुद गोबाव समनिफ्रायनो बेराम जाबोदों आरो दिनै गोबाव माने मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय आरो। बेनि बेमारनि थाखाय जों उसुबिदा जों निजे खालायनो हायाखै आरो सुबिदाखौथ'। थेवब्लाबो रायजो राजानि सहाय मोनगोन होननानै जों आसा खालायो। बेनि गेजेरजों जोंथ' मा बुंबावनो। आरो बिनि गेजेराव सोरबाफोर फैदोंमोन नामा बेखौ नायनो? जोंनि ओरैनो आबसु पार्टिनि सानैसो इउबिपिनि सानैसो फैदोंमोन आरो फोरोंगिरिफोर फैदों। गथ'आ जोंनि हायार सेकेन्डारि बगेनरि हायार सेकेन्डारियाव फरायो। बेसे क्लासाव फरायदों? क्लास 9आव फरायो। बिदिनो फोरोंगिरिफोर नायनो फैदों आरो। ओमफ्राय आरो आबसु पार्टिनि सानैसो फैदों। गामिनि सहाय मोनदों ओरैनो मा बुंनो। आरो दा बेखिनियाव बिथांनि जिहेतु सहाय मोननाय, बे मोननायफोरजों बिथांखौ ट्रिटमेन्ट खालामदों? ट्रिटमेन्ट एसे एनै खालायदों, बारा नङा, एसे एनै अनसुंथाइ होदों जोंखौ। दा बेनि राहाया मा? जेनेबा बेखौ नोंथांमोननिफ्राय नायनो हानाय मा केपासिटि? जोंहा नायनो हानाय केपासिटिथ' बिदि गैया। थेवब्लाबो जिखिनि रायजोफ्रा जोंखौ अनसुंथाइ होदों बेजोंनो जों सोलिबाय दङ। साननैसो जों सप्तासे सोलिदों होननानै बुंनो सानो। थेवब्लाबो बेसेखिनिजों जों हानाय नङा आरो। जिहेतु दा न'खरनिफ्राय जेबो मा केपासिटि दं नोंहा? जेनेबा रायजोफ्रा नोंथांनो जेनेबा सहायफोर होआब्ला? सहाय होआबाथ' जों बिदिनो थानांसिगोन होननानै बिदि सानो आरो गोसोआव। नाथाय जेबो राहा गैया? राहाया जोंहा जेबो गैया होननानै जों बिदि साननानै लायो आरो। दानिया फै लखिमपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि महेन्द्र दैमारिनि फोरमायनाय माखासे नुथाय नायदिनि। दा बे ओनसोलनिनो सासे थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बिथांनिफ्रायबो मिन्थिना लानि बिथाङा बे बेमारिनि सायाव मा मोनसे बिबुंथि होयो। बे ज्यतिराज ब्रह्मआ 4 मासनिफ्रायनो बे लोमजानानै दंमोन। बेयाव नोंसोरो बर' थुनलाइ आफादनि जानानै नों मा बुंनो सानो? आंखौ बर' थुनलाइ आफादनिल' होनब्ला गोरोन्थि जागोन। बर'आव जेसेबां गौथुम दं, गौथुमारि आफादफोरनि आंबो सासे सोद्रोमा मावथि हिसाबै मिथिजायो। ओरैबायदि अनखांखां मोनो बे जोंहा बे बाबु ज्यतिराज ब्रह्म,
ज्योतिराज ब्रह्मआ दानब्रै जाबाय टिबि बेरामाव गोग्लैनानै थानाया। ओमफ्राय मा खालामनो जेला मबाइलाव जों मोनबाय रायजो राजाया मोनदों बेनिफ्राय जोंनि गोसोआ गाबखांदों। बर' माहारियारि गौथुमनि जानानै आं जोबोद दुखुजों फोरमायदों आरो आनान गसाइनि खाथियाव बेखौ जों बोर बिदों जे बे फरायफुबाय थानाय बे फरायसा थाखो 9आव फरायबाय थानाय दावगाफुनाय बे बाबुआ गोख्रैनो हामथोंसै अबंनि खाथियाव। मोनसे मख'जाथाव बाथ्राखौ आं बुंनो लुबैबाय, बुङालासिनो थानो हाया जे बर' माहारिनि गेजेराव गिबिसिनै इन्जिनियार हरिराम ब्रह्मनि न'खरनिनो बे गथ'। बेनिफ्राय हरिराम ब्रह्मनि बा फंबाय लक्षिराम ब्रह्मनि नैथि फिसाज्ला अमरेन्द्र ब्रह्मआ बगिनदि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरिमोन। थांनाय 1984 मायथाइयाव हरखाबैनो रुंसारि जालांबाय। दा बिनिनो फिसाज्ला राजु नङा होनब्ला बै राजुनि फिसाज्ला ज्योतिराजा न'खराव रावबो गैया, बिब' सासेल' दं रंजालि, नायल' जाल' बे सानैल' बेखौ न'खरखौ खुंनो हाया होननानै बिपुल दंखायो। बिपुलानो दा बिगुमा जानानै नायदों बे गथ'खौ। जों दाखालि माहारियारि गौथुमफोरनि जानानै फैनानै जा एसे हायो अनसुंथाइखौ होबाय आरो खेबसे ट्रिटमेन्ट लानो थांनानै फैफिनदों आरो मुलिनि कर्स जादों, हामथोंसैल'। बेबायदिखौ आं मोनसे बिथोन होयो जे लोगोसे आं बुङो बे बेरामिया जायफोर थांनानै दं न'खरनि खाथि खालानि मुलिखौल' मोजाङै जाहोबाय थादो, जानाय लोंनाया जाहाथे फेलें जाया, बबेबा द्रप थाया, जे बेबायदि रेगुलारै जानांगोन। ओमफ्राय थांनानै थानो थाखाय सावस्रिया मोजाङै थानो थाखाय बेबायदि जानाय लोंनायखौ खालामगोन, नेमखान्थिखौ मोजाङै फालिनानै थानांगोन आरोखि। दा नोंथाङा सारा दा ज्योतिराज ब्रह्मनि जितु न'खरनि सोमोन्दै नोंथाङा मिथिगौ हिसाबै दा रायजोफोरनि सायाव मा बुंनो सानो जितु बिथांनि न'खरा गोबाङैनो दा उसुबिदा, बिनि सायाव रायजोफोरनि सायाव बे न'खरनि राङारि हालोदा जोबोद गाज्रि। ओंखायनो जों अनसुंथाइखौ नागिरो बयनिफ्रायबो। गामिनि रायजो राजाया जा हायो एसे एनै होदों, गौथुमारि आफादफ्राबो होदों आरो सोरबा गावबा गावनि गोसोआ गाबखांनानै बे गथ'नि मोजांनि थाखाय एसे एनै राङारि मदद होदों आरो। जोङोबो दा खावलायनो नागिरो, आं बे बिथिङावनो आं खावलायनो नागिरो दुलाराय रायजो राजाया जायफोर मिथिदों ज्योतिराज ब्रह्मनि बागै बिथांमोना अननानै बे राङारि जाबायदि हालोद, बे हालोदा गाज्रिनि थाखाय बे मावरिया आरो हावरिया बे ज्योतिराजनि थाखाय होयोब्ला थारैनो साननैसोनि गेजेरावनो बिनि बेरामा मोजाङाव फैगोन। जों अबंनि खाथियाव जोंहा फोथायनाय दङ बिदि। दानिया फै लखिमपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि सुशान्त मोसाहारिनि फोरमायनाय माखासे नुथाय नायदिनि। दा बे ज्योतिराज ब्रह्मनि न'खरावनो जे लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि बे बिथाङाबो बेयाव दंफैयो। बिथांनिफ्रायबो जोङो बिथाङा मा बुङो एसे बिथांनि सोमोन्दै जों मिथिना लानो। खुलुमबाय। 24 सानजारि नोगोर हेडलाइन निउसनिसिम दिनै नोंथांमोना नैबे जा फंबाय ज्योतिराज ब्रह्मनि न'खराव जेरैबायदि फैनानै दान्दिसे मोगा मोगि लानो खाबु होनायनि थाखाय आरो बेवहाय आंखौ बुंनो होनायनि थाखाय साबायखर बावबाय। ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला ज्योतिराज ब्रह्मआ 9 थाखोआव फरायो बगिनदि हाई सेकेन्डारि। दा बेवहाय जोङो गामिनि रायजोफोर गासिबो बे फंबाया टिबि बेराम जाबाय थानायाव खोनानानै गासिबो जेसे हायो जों जयैनो जि एसे हायो बे फंबायनि थाखाय मदद खालामदों गामिनि। आरो मोनफ्रोमबो आफाद राव हारिमु धोरोम बासियालासे गासै आफादफ्रानो जोंनि बेवहाय जेसेबां आफादफोर दङ बर'नि गौथुमफोर बे गौथुमफ्राबो फैनानै फंबायखौ नायफैदों आरो
जि हायो एसे फंबायनि नामाव मदद खालामदों। दा जोंनि बे न'खरनि हालोदाथ' बुंनो थाङोबा बिराद गाज्रि। दिनै ज्योतिराजनि न'खराव रंजालि ब्रह्म बिब'नि अनगा आरो रावबो गैया। बिस्रा बिबथै बिमादै दङ। अब्लाबो निजेनि बिमा बिफा बे उन्दैयावनो गोमोर जालांनाय। दा बिराद दुखु फोरमायनांगोन। जिथु गामिनि जोंनि रायजोफ्राबो जोंनि लाइमोननि तारियानि ब्रह्मपुर रंजालु आफादनि जिथु लाइमोन आफाद बिथांमोना जथेस्थ' बे फंबायनि जिथु हालोद टिबि बेराम जादों बेवहाय जथेस्थ' मदद खालामबोदों। आरो लोगोसे जोंनि आइजो माहारि दङ। आइजो माहारियाबो गामिनि जथेस्थ' मदद खालामदों। दा फंबायखौ जोङो आसा खालामो थाबैनो हामथों आरो थाबैनो हामनानै सिगाङाव जेरैबायदि गोख्रों गोथार देहा दंमोन बे गोख्रों देहाफ्रा मोजाङै आरो जाखांफिनथों आरो इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे थाबैनो हामगोन आरो फंबाया जिथु लुगैनाय बेखौ न'खरनि बिब' बा बिबथै बिमादै जि हायो गामिनि बे जेरै हायो एसे एसे मदद होलायनानै दिनै फंबायनि नैबे अबस्थाखौ खालामनाय जादों। बुंनो थाङोब्ला न'खराव बहुद लोरबां। दा आं गासै आफादनि जानानै बा खौसेथि बर' सुबुं आफादनि लखिमपुर जिल्लानि जानानै नैबेखौ खावलायनो सानदों जे जोंनि गासै बर' हारिनि मोनफ्रोमबो गौथुम आरो गासै जेसेबां जोंनि बर' सुबुं अनजिमा दङ गासिबो बिथांमोना नैबे फंबायनि नामाव जि हायो एसे मदद खालामलायबा हयथ' बेखौ जोबोद गोजोननाय मोनगौमोन। दा अब्लानो फंबायनि देहायाबो मोजाङै गोख्रों जाफिनगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। दायो जोङो मिथिनानै मोनबाय जिहेथु ज्योतिराज ब्रह्मनि जे न'खराव नंगौ जोंनि न'खरावनो होननांगोन जेरै बर' हारिनि सासे देरफुबाय थानाय 9 थाखोआव फरायनाय जेरै ज्योतिराज ब्रह्मनि न'खरा नंगौ थारैनो मोदैजों बुंफबनानै दं। बेखायनो जोंनि बर'नि गासैबो रायजो राजाफ्रा हानायमानि जेरै ज्योतिराज देरफुनाय बे फंबायनि गोग्गो देहाखौ हास्थायनानै बिथांमोननि न'खरा जिहेथु बयनिफ्रायबो माबा मोनसे अनसुंथाइ हास्थायदों। बियो दिनैनि भिडिअनि गेजेरजों थारैनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिनानै मोनखादों। थिग बेयाव जोंबो बेखौनो खावलायनो लुगैयो निस्सय बिथांनि गोग्गो देहाखौ लाबोफिननायाव जोंनि बर' समाजनिनो मावनां हाबा होननानै जोङो आसा फारियो। दिनै जोङो बिथांनि जिहेथु जाल्लायाव गोलैना थानाय दुखुआव गोलैना थानाय बे जिथु न'खरनि जाथाय बेफोरखौ जोंनि बिजोंनि गेजेरजों जोङो फोरमायबाय जाहाथे बे ज्योतिराज ब्रह्मनि जिथु गोग्गो देहाया रायजो राजाफोरनि अननायाव मोजां जाबोफिनो। बेखिनिखौ बुंनानै दिनैनि जे ज्योतिराज ब्रह्मनि जिथु बेमारनि भुगिनांनायनि गोग्गो देहाया रायजो राजाफोरनि अननायाव जाफुंबोयो मोजां जाफुंबोयो बेखिनिखौ हास्थायनानै दिनैनि जोंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।